যাত্রী জয় হিন্দ। इउटुबारा जोङो जागायनोसै ओइनि आंनाव माबा बिदि अफार रिसार्ज खालामनायफोरखौ आंनाव फैयो नालाय मा जादों सोंखो दायो मा जादों भिडिअ लागायबाय मा जादों खोन्थाब्रा खोन्थायाबा मा जादों मीटिंग जादों यो गाइस बहुत गेदेर प्रग्राम सिख्ला साफा साफा गैस्लाबाय नोंनि खिजा गाइस नांगौ सोरबा सिंगेलबा बासिना लाखा गाइस बेफोराव खोथाखौ मोजां बायदि मोनो ओके नायनानै लादो जोबोद साफा साफाखा सोर सासेखौ नांगौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं रायज्लायना होगोन मा उनावसो जागोन क्लास जायालै मानि जाया जों मानि सारबारि कलेजनि दन गोजा सिनेमाखाया सालबारि कलेज जोंनि कलेजआ इमान आपग्रेड जाबायना नोंथांमोन नायना ला नैयाव मा होनोमोन बैसागु फांसनबो खालामनो थाखाय माबा खालामलायलांबाय दिस इज डास्टबिन आङो थांबाय खोमा एसे Oh my god what a green ना नोंसोरनो पास जायोना हा बोरमा चला नै बिथां जोंनि कलेजनि बिराद दाखु नोंथांमोना सिनायो नामा